आफादनि देरजुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिथांनि जिहेतु रुंसारि सानाव नोंथांमोना बिथांखौ बिदाय होनाय हाबाफारियाव बाहागो लाबोदों। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बिथांनिसिम मा दुखु फोरमायगोन? बे समाव जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय। दिनै फुंनि 2 बाजियाव बिथाङा हरखाबै प्रेसार स्ट्रकआव जायो। आङो फुंनि 3 बाजियाव खौरां मोनदों। मोननाय लोगो लोगो बिथांखौ नायदोंमोन। बिथांखौ 3 बाजि 30 मिनिटसोआव जोङो एएमसिआव 108 जों दैथायहरदोंमोनब्लाबो नाथाय बिथाङा सौहैनायनि सिगांनो जिउ गोमाबाय। दा बेवहाय जोंनि सासे राफोद दैदेनगिरि, सासे राफोद समाज सिबियारि, जों सासे बुंनो थाङोब्ला आं गाव पार्सनेलि बिथांजों एखे क्लासमोन। जोङो फरायनाया स्कुला बेलेग बेलेगमोनब्लाबो जों एखे क्लासमोन। दा बेवहाय सासे मोजां लोगो सासे आं खोमानानै लादों, जायखौ जों सुफुंफिननो हानाय नङा बे समाव। दा बिदि हिसाबै जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद बर' सुबुं आफाद हिसाबै जोङो मोनसे गोथौयै दुखु फोरमायदों। बेजों लोगोसे बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो, बेखौबो जों आफा इसोरनाव आर'ज खालामदों। लोगोसे बिथांनि न'खरनि गासै सोद्रोमाफ्रा जाहाथे इयुन समाव मोजाङै थांनो हायो, जों दुखु फोरमायनायजों लोगोसे इसोरनाव बोर बिदों। दा बिथांजों आङो गोलाव सम, बुंनो थाङोब्ला 2013निफ्राय जोङो समाजारि आफादाव जमायै खामानि मावदोंखौनो बुंनांगोन। आं बर' फरायसा आफादाव थानाय समाव बिथाङा बर' थुनलाइ आफादाव हाबा मावदों। जोङो फरायसा आफाद आरो थुनलाइ आफाद जमायै खौसेयैनो हाबा मावबाय थादोंमोन। दा बेबायदि हिसाबै बिथाङा गामियारि, जिहेथु जोङो बुंनो थांबा मोनसे गामियावनो जमायैबो रायजो जादों गोदानैब्लाबो। दा बिदि हिसाबै गामियावबो बिथांनि बिहोमा गोबां दङ। बिथाङा गामियाव मेन बिबानखौ लायाखै, जिहेतु आफादारि दं हिसाबै। अब्लाबो बिथाङा गामिनि सानख'गिरि हिसाबैबो माखासे सम खामानि मावलांबाय। दा बेबायदि हिसाबै दिनै बै जायगाखौ आबुं खालामफिननाया जोबोद मोनसे जाथावै मोनसे सम। दा बिदि हिसाबै जों दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बिथांनि न'खरनिसिम दुखु फोरमायनायखौ बावहरो। बिथाङा संसार जाबाय हिसाबै बेसेसो बैसोनि बिथाङा ओरैनो, जों जिहेतु एखे क्लास हिसाबै जों समब्रा समब्रियानो जागोन। दा बिदि हिसाबै जोङो 41 बोसोर, आङो 42 बोसोराव आगान होबाय हिसाबै बिथाङाबो फ्राय 41 कमप्लिट जानानै 42 बोसोराव आगान होबाय। दा बिथाङा 2 फिसाजो गालांबाय। सासेया देग्लाय हायार सेकेन्डारिनि फाइनाल एग्जाम होनो गोनांमोन, नाथाय एग्जामा दासिम जायाखै। बिथांनि थाखाय बेबो मोनसे हयथ' आसा थालांबाय, फिसाजोखौ हायार सेकेन्डारि एग्जामाव जिरायहोनो हायाखिसै कभिडनि थाखाय। आरो उन्दै फिसाजोआ दा थाखो 10आव फरायगासिनो दं। दा बिदि हिसाबै गावनि अनजालि बिसि कमलि ब्रह्म बिथाङानो जिहेतु फिसाजो सानैखौ फोरोंनांसिगोन। दा बेवहाय सासे बिमा हिसाबै हारसिङै 2 गथ'खौ फोरोंनांगौआ गोब्राब जागोन। अब्लाबो जोङो इसोरनि अननायाव बैखौ सौसिलांनो हागोनखौ जों आसा खालामदों। आरो बे बारा बुंनो बे समाव गोलावै बुंनो हानाय नङा। गोसो सिङाव जाबायदि दुखु मोनदों, बेयो हयथ' सुफुंजानाय नङा। दा बिदि हिसाबै जोबनायाव जोङो गासैनिसिमबो न'खरनि आरो बिथांनि गासै लोगोफोर, जिहेतु बिथाङा गंसे भेन्सार फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि हिसाबैबो खामानि मावगासिनो दंमोन। बिथाङा भेन्सारैनो रुंसारि जाबाय। बेबो जोबोद दुखुनांथाव। दा बुंनो थाङोब्ला मोनसे मा होनो साक्सेस जायै, जेराव गोसो होथाबनानै मावदोंमोनब्लाबो, समाजनि थाखाय मावदोंमोनब्लाबो, गावनि पार्सनेल लाइफआव जेसेबांसिम दावगानांगौमोन बेसिम दावगायाखैखौनो बुंनांसिगोन जों। अब्लाबो बिथाङा सासे राफोद गोख्रों समाज दैदेनगिरि हिसाबै बिथांनि जा मावलांनाय हाबाफारि, बे खम समाव बियो बयजोंबो गोसोआव खांजागोनखौ मिजिंथिबाय। बिथांनिसिम मा फोरमायनो सानो, रायजो राजाफोरनो मा फोरमायनो सानो? गिबियावनो राथां बुथुम बिथांमोनसिम साबायखर बावग्रोबाय। जोङो बिथां रुंसारि दानस्रां ब्रह्म बिथाङा
सासे मोजां बर'नि मावथिमोन, गोख्रों मावथिमोन। बिथाङा सिबि बर' हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि मावबोबाय थादोंमोन आरो बिथाङा जोंनि बर' थुनलाइ आफादाव एबा जराय जिल्ला बर' थुनलाइ आफादाव 2013 मायथाइनिफ्राय 2014सिम गाहाय नेथार मावबोदों। बेनि उनाव 2013निफ्राय 2014सिम लेङाइ आफादगिरि आरो 2020 मायथाइयाव दासिम बिथाङा गाहाय आफादगिरि महरै खामानि मावगासिनो दंमोन। बिथाङा सासे बर'नि जोंनि जराय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आरो जराय डिस्ट्रिक्टनिनो सासे मोजां मावथिमोन, खोब सोद्रोम सुबुंमोन बिथाङा। जों दिनै बिथांनि जिउमानि आलो गोजोननि थाखाय गासिबो रायजो राजाजों बिथांनि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आर'ज गाबगोन। बेखौ रायजो राजानि सायाव जों खर' गंग्लायै आर'ज गाबो आरो बे समाव नोंथांमोना बे बर' थुनलाइ आफादनि जोङो बिदि हरखाबाव जोङो थाखानाय पान्डुलिपि बायदियै जोङो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाजों बिथांनि देहा सोलेरखौ गोथै सहखौ साग्लोबनानै मान होनाय जायो, लोगोसे बिबार बावनाय जायो। आरो दिनै बिथांनि मुङै जोङो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ गाहाय मावख'आव आरो गासिबो प्राइमारिफ्राव डिस्ट्रिक्ट जायोब्ला एबा प्राइमारि जायोब्लाबो आद्रायै बिर होनानै बिथांनि मुङै जों बिर होनाय जायो आरो कन्डलेन्स बिथांनि मुङै आर'ज गाबनाय जायो। जों बेखौनो खावलायगोन बर' थुनलाइ हिसाबै बिथांनि न'खरा जेन हरखाबै जिउ गोमालांनायाव बारा दुखु दाहा लानो नाङा। मानो होनोबा जा जालांबाय बियो बुंस'हायै हरखाब जानाय जाथाय, मोनसे एक्सिडेन्ट। बे एक्सिडेन्टनि थाखाय जोङो न'खरनिसिम जोंनि थुनलाइ आफादनिफ्राय एसे दुखु फोरमायनानै आरो बिथांमोनखौबो खावलायनो लुबैगोन जे बिथांमोना जिहेथुनि मानसि जिउआ उन सिगां जाखायो, एसे सिगां जिउ गोमालांनो थाखाय बिथांमोना जेन गावखौनो गोसोखौनो दाद लाखिनानै उननि गावनि न'खरखौ दैदेनलांनो नाजागोन, बेखौ खावलायगोन।